जनक बाथ्रा बुंनाय बे बुंनायनिफ्राय जानगाराव थानांगौ। थारैनो बर'नि माहारियारि आफाद आबसु आरो EM अरुप कुमार दे BJPनि जाय EM मा जामारदों सैथोआ मा सिङाव मा जानानै दं माखासे खेंफोरथि दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय नोंथांमोना खोनासंजोबोब्ला निस्सय बुजिगोन बिनि उनाव कमेन्ट होनो हागोन। थांनाय 23 आगस्ट खालि बिटिआरनि EM अरुप कुमार दे मानगोनां बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' सार बिथांखौ टारगेट खालामनानै बिथाङा बावैसो सान सिगां फैबाय थानाय 2025 मायथाइनि जे काउन्सिल बिसायख'थि बे बिसायख'थियाव रिजनेल पार्टिफ्रा खौसेयैनो बिसायख'थियाव गेलेनांगौ बे बाथ्राखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि सार बिथाङा आपिल खालामदोंमोन आरो बे आपिल खालामनायखौ काउन्टार खालामनानै बिथाङा माखासे बाथ्राफोर बुंदों जे सोरबा बबेबा जातीय आफाद बा बबेबा मोनसे संगठननि दैदेनगिरिया बुङोब्लानो राजनिति हान्जाफ्रा खौसे जानो हाया आरो आथिखालाव बिथांमोनहा BJPखौनो सरकार दाथारगोन आरो BJPनि जायनाखि शक्ति बे शक्तिखौ बिथांमोनहा श' खालामनानै दुलाराय बर' फरायसा आफादनि जे आफादगिरि दिपेन बर' सार बिथाङा जे रिजनेल पार्टिफोरखौ खौसे जानायनि एपिल खालामदोंमोन बे एपिल खालामनायखौ बिथाङा इनसाल्ट खालामनानै सोरबा दैदेनगिरिया बुंब्लानो खौसे जानाय बेबायदि नङा आरो बिथांमोनहा बुंदों काउन्सिल इलेक्सनाव BJPआनो बिसायख'थियाव देरहागोन। दा दिनैनि तारिखाव अरुप कुमार दे बिथांखौ आं सोंथि खालामनो नागिरदों अरुप कुमार दे बिथाङा बर' हारियाव मा कन्ट्रिबिउसन दङ दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिनिफ्राय लानानै बर' हारिनि गुबुन गुबुन जातीय आफाद माहारियारि आफादनि दैदेनगिरिफ्रा सम आरो थासारि परिबेसफोरखौ नायनानै जातीय इन्टारेस्टआव खौसेथि गोजोनखौ हास्थायनानै सम सम जोंनि राजखान्थि आफादफोरखौ ज' जानांगौनि थाखाय बाथ्रा बुंबोदों आरो दिनैबो बिटिआर ओनसोलनि रायजो राजा आइ आफाफोरनि खौसेथि गोजोन आरो जेब्लायबो सान्थिखौ हास्थायनानै दुलाराय बर' फरायसा आफादनि जे आफादगिरि दिपेन बर' सार बिथाङा रिजनेल पार्टिफोरखौ एपिल खालामदोंमोन। दा बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादखौ टारगेट खालामनानै बुंदों नो डाउट माखासे खौरां बिजोङाव बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिनि नामखौ लायाखैब्लाबो बिथाङा टारगेट खालामनानै जिहेतु बुंदों जाय मानसिया बिटिआर बा बड'लेण्ड रायजो सोरजिनाय बा बर'नि खैफोद आफोदाव आनासेबो कन्ट्रिबिउसन गैयै जाय व्यक्ति बिथाङा दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथांखौ टारगेट खालामनानै इनसाल्ट खालामनानै जे अपमानजनक जे बाथ्रा बुंदों बे दुलाराय बर' फरायसा आफादनि थाखाय आरो माहारि आफादफोरनि थाखाय खुनु पद्धय बियो गनायजाथाव नङा। बेनिखायनो कन्डेम खालामदों जोङो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै जाय मानसिया बर' हारिनि आनासेबो कन्ट्रिबिउसन गैया बे कन्ट्रिबिउसन गैयै मानसिया जातीय इन्टारेस्टआव रिजनेल पार्टिफोरखौ खौसे जानांगौनि बेलायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथाङा जे आपिल खालामदों रिजनेल पार्टिफोरखौ बेयाव बिथाङा डिनाय खालामनाय अपमान खालामनायनि बिथाङा जेबो मरेल राइट्स गैया बेनिखायनो जोङो कन्डेम खालामदों। फैबाय थानाय समाव बिथाङा जातीय इन्टारेस्टखौ लानानै जोंनि जे माहारियारि आफादफोर बे माहारियारि आफादफोरखौ खुनु पद्धय बिथाङा बेबायदि अपमानजनक बाथ्रा बुंनाय इनसाल्ट खालामनायनिफ्राय गोजानाव थानांगौ मानोना जों दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे बर'नि जेसेबांनाखि माहारियारि आफादफोर दं बै माहारियारि आफादफोरासो मिथिगौ बर' हारिया थांनाय 50 बोसोर सिगांनिफ्राय बेसेबां दुखु जारला बेसेबां खैफोदखौ चेलेन्ज खालामनानै दिनै बे थासारिसिम मोनफैदों आरो बे समाव बिथाङा बर'नि जातीय आफादफोरनि सायाव अपमानजनक बाथ्रा बुंनाय बे बुंनायनिफ्राय जानगाराव थानांगौ।